स' लोगोफोर नोंथांमोनाथ' दामानि ओरैबायदि माने फेसबुकआव आरो इउटुबाव मोनसे भाइराल भिडिअ नुगासिनो जाय भाइराल भिडिअ ओरैबायदि माने मोनसे बाथ्रा दङ मोसौआ बोरायब्लाबो गङा बोराया होननाय मोनसे बाथ्रा दङ बेबायदिनो मोनसे बे भाइराल भिडिअखौ नोंथांमोना नायनानै ला बिदिनो दै जाखायो हिनजाव गोदान थायो हिनजावनावबो थाबैयो लाजियाबो आइ बाबु दानागारहाय साराखौहाय बाराखौबा हाथुरा दंबायो देथारनांगोन लाबो हाथुराया लाबो फिसा फिसौ थाखानानै लाजियाबो ओमफ्रायहाय बिजामादै मोनबाय फिसौ मोनबाय ओमफ्राय बेबायदि समाव बिजान बारा जाबायहाय असान्थि मिथिगौ नोङो लाजिबाल एसे लाजिबा जायो मोजां लाजियासै सानफ्रामबो हिनजावनाव जौ लोङै थायो जौ गोजा बे फिसाया बांगाल हौवाजों ज' जानायनो फिसा दं बेहा फिसाइ गारनाय फिसाइखौ गारदों बियो हनै बरा गारि लांदां भारानियो आसोमा हौवाजों लेनदेन दंबायनो दुनियानि मानसि खोमायाव आलु होबाय आंनो फन हरनाया हिनजावा मोजां नङा होननानै 50,000 फैसा खालायनांबाय दाखालि मिथिं खालायबाय नोंनि बिसारो दङ ना दा हमजादों माने फिसा साब्रैनि बिफायानो ओमफ्राय हिनजाव गदाय लानानै रुम थाफैदोंमोन बिमा फिसाल'सै बिसिनि माबा लेनदेना आरो बिमाजों फिसाजोंल'सै माने गामिनि मानसियाबो दाखालि बुंखानाय हिनजावा सोर बबाव लाङो लांनानै हिनजावा माथो न'खरनि प्रब्लेम दं मा दं होनदों प्रब्लेम गैया आंहा बिसिबां सरानि न'खरमोन बिसिनाथ' गारि मिथिगौ आंथ' आराय बोसोर जाबाय होननानै लादों बियो थिखा जादों आराय बोसोर ओमफ्राय दाखालि मोदोमाव फिसा दं 4 मास मा थगायदों बे गैया लाफ्लादों रेजिस्टारि जायाखै आं दिनै बेखौ दिबस होआबा बे मारै हाबा मोननांगौ आजिनि थिसखाना सेकेन्ड मेरिट हाबा मोना आन्टिलास नों थैयागौ मानि मोना बे ओमफ्राय बे धुब्रियाव हाबा लाफ्लाहैदों बे धुब्रिनि हाबाया अनलाइनजों खालायदों खालायनाया खिन्थु खुलिलायदों नैबे मादैया गिबिमोन आरो ओमफ्राय नैबे दा गदाय लानानै रुम थाफैदों जोंखौ सिनायाखिसै नामा नोंलाय हिनजावआ अबाव खारदों दानो खालामनांगौ फुजा ज' थानो मोना दिनै आंनि फिसाखौसो हाबा खालामदों बियो माजों जागोन आंनि फिसाया नों गालाङोबा जावैसो बिदि नङा बे मालायनि न'आव नोंसोर बेबायदि खालामनो मोना थाब ओंखारलाङाबा जावैसोआबा लागा मोनगोन गामिनि मानसि रायजोफ्राथ' सेंग्राफ्रा फैजोबसिगोन माबा मोनसे जाला नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुखायामोन दा बै भिडिअ क्लिपआव सासे बोराया बा बिहामजो बिजामादै मोनलायनाय सासे बोराया माने बुरि थासेयावबो गुबुन सोरबा हिनजावखौ लानानै माने गुबुन रुम लानानै माने थादों जाहैदों दा हमजानानै ओरैबायदि माने दोखो मोनबाय आरो दा ओरैबायदि माने दानि जुगाव मा जाखो सेंग्रा सिख्लाफोरनि खोथायाथ' बादहो सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोरबायदि माने जानायखौ खोनाला बांसिन हाबा जानाय गथ' गथाय गोनां दा बेथ' मा बैसोनिमोन 55 बेसेबां आधा बोसोरनिखा बे बोरायालाय मा जाबावगोन नाय माबायदि थ' लोगोफोर बेफोरबायदि इसिबां माने गरम जस थाबावो आरोना बोराय बैसोआवबो मा जागोन थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमाय दा बेफोरबायदिनि थाखाय जोंनि बर' हारियाव मा राहा लानाया मोजां जागोन ओरैबायदि माने आसरित आरोना बापरे बा साननो गोनां इसिबां बोराय बैसोनि मानसिया बे हिनजावखौ लाबोना आरो बेबो गथ' गथाय न'खर सोलिनाय आरो बुरियाबो दंखायो बुरियाबो थिगानो दा बे मा गोसो जाखो दा बे सिस्टेमा जोंनियावबो जादोंमोन जोंनि गामियावबो जादोंमोन नाथाय बेखौ सल्भ खालामबाय ओरैबायदि माने बोरायथारमोन आरो 60 बोसोरनि माने आबसो जाबावगौमोनदां बेनो माने गोरजिया थाफैलायनो नागिरदोंमोन दा होजाबाय गोगोम होजानानै ओमफ्राय दा गैला आरो सुबसाब जाजोब्बाय माने बेलेगनिफ्राय जों गामियाव थाफैदोंमोन बे सिस्टेम जादोंमोन दा बेखौबो बिदि खालामनांगोन दा बेफोरबायदि खालामबासो सोरबा दा गिगोन आरोना
दा लोगोफोरा नोंथांमोननो बेखौनो आपडेट होबाय दामानि नोंथांमोना गोबां भाइरेल नुबाय थादों बे भाइरेलनि सायावनो नोंथांमोना आपडेटखौ होनो थाखाय दिनै भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनसिगोन दा बाय बाय